पाब्लिक भेहिकेल UN ब्रह्म पाब्लिक भेहिकेल टार्मिनास नि प्रेसिडेन्ट जानानै दिनै आङो बेखौनो बुंनो सानो मिडियानि थ्रुयै जे जोंनि क'क्राझार टाउना जोबोद माने माबा मा होनोमोनलाय रड जाम जाबाय गारि फिसानिफ्राय लानानै गिदिरनिफ्राय लानानै माने रड माने क्लियारेन्स गैया बेबायदि जानानै फैबाय दा बेवहाय गथ' गथायफोरनि सारिदिगदा गारि सालायनाय माने धं गैया बेनिफ्राय लानानै आरो सारिदिगदा माने एम्बुलेन्स बायदिसिना माने जेनेबा धरक माने फायर ब्रिगेड इमारजेन्सि बेफोरखौ लक्ष्य लाखिनानै बेखौ नोजोर होनानै जोङो बे बास टार्मिनासखौ बहुत दिननिफ्राय जिहेतु जों प्रशासननिफ्राय खोनादों बे प्रशासननिफ्राय खोनानाय जि जिनिसखौ जोङो दिनै बास्तबाव जोङो खस्थ' मस्थ'यै खालामनाय जादों दा बे खालामनाया दिनैहाय जुदि दिनैहाय अपेनिं खालामनाय जाबाय दा बेखौनो जोङो बयबो रायजोफोरनो सिगाङाव जोङो माबा खावलायनाय थाबाय जे बयबो रायजो राजाफ्रा आरो गारियालाफ्रा जाहाथे जोंनि बे मोनथाम बास स्टेन्डखौ सहाय सहयोगिता खालामो आरोखि हेफाजाब होयो जेनेबा माने नर्थनिया साहानिया थिग साहानिफ्राय बङाइगाव फैयोबा जेनेबा ओरै गसाइगाव साइडनिफ्राय फैयोबा जे सापागुरिनिफ्राय फैयोबा ओरै देमलगावजों हाबनानै बे साहा फैनानै थाफैनाय नङाबा माबा मोनसे बिदिजों सावरायनायनि गेजेरजों जागोन जे दा बर्थमान सिगाङाव आरोखि जेनाव नाराबारिनिया जाहैबाय बिलासिपारानिफ्राय फैनाय धुबुरीनिफ्राय फैनाय गारिया बेयावनो थाबथागोन माने माबायाव दोननाय जागोन आरोखि नाराबारियाव ओमफ्राय जे सोनाब सानजाथिंजाय जे फैनाय गारि बासुगाव बहलपुर बे फैनाय गारिया बे औवाबारियाव मोनसे ब्रान्स दङ बे ब्रान्सआव थागोन आरोखि बेबायदि जोंनि सिन्था धारनाया खालामनाय जादों आरो बेनि मिडियानि थ्रुयै आङो बेखौनो खावलायो जे प्रशासना बेखौ जाहाथे जोंखौ माने इति हनखालि जाहाथे सहाय जगिता माने हेल्प खालामो आरोखि बेनि थाखाय आं प्रशासनखौबो खावलायनाय थाबाय आरो समस्त गारियाला आरो पाब्लिकफोरखौ जोंनि रायजो राजाखौ आंनि खुलुमनाय आरो अननायजों आङो हेल्प बिहरो आरो बेखौ होननानै आंनि गोजोननाय बावहरनाय एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बेथ' नियमावथ' ट्राफिक जामबाथ' बेथ' सम्भब नङा आं खोनानाय मथेब्ला बहुत प्रशासना बहुत सेस्था खालामबाय माने गारिफोरखौ बाहेरायाव लांनो दिननिफ्राय नङा बेयो ज' जाया माने फ्राय धरक बहुत गोबाव बाहाय कयेकटा डिसि माने ट्रेन्सफार जालांबाय प्रशासन ट्रेन्सफार जालांबाय बिनि आगोलनिफ्राय बे सेस्थाखौ खालामदों होननानै जोङो मिथिनो मोन्दों आरोखि दा नंखायनो जोङो बे सिन्था धारनाखौ लानानै जोंबो हारसिङैथ' सरकारा हायाना बे हिसाबै जोङो सेंग्रा फेंग्रा ज' नांनानै जोङो जयैनो माबा मोनसे खालामनो हायो खोमा सहाय सरकारखौबो सहाय खालामनो हायो खोमा आरो बेखार समस्या बेखार गथ'फोरखौ जाहाथे बाहाय इनभल्भ खालामनानै जेरेखम गारियाला फिसा फिसौ जेनेबा टट' बेफोरबो जाहाथे खामानि जानाय दखान सहर टाउन बेफोर जाहाथे बारायलाङो एसे बिजनेस बानिज्यफ्रा जाहाथे बारायो बेफोरखौ सिन्था खालामनानै जोङो बे बास स्टेन्डखौ खालामनाय जादों आरोखि जाय प्रेसिडेन्टआ बिसिम फैगोन बेनिफ्राय ओरै टाउनाव हाबनाय समाव माबाफोर जोंथ' जेनेबा जोंहाथ' खरसा थांदों आरो बेथ' जोंनि लिमिटेड जिहेतु क'अपारेटिभ ससाइटि लिमिटेड नालाय जोङो बाहाय माने माबा आरोखि बियो माने कमार्शियेल आरोखि दा कमार्शियेल गारिफोरखौथ' जोङो कमप्लिट कमार्शियेल गारिखौ जोंथ' गथ' गथाय दङ थांनाय जोंनो टाइम टु बायदिसिना टिकेट हरनायाव जोङो हेल्प खालामगोन गारियालाफोरखौ खुनु खथि जायालासे जोङो माने हेल्प खालामगोन सहाय होगोन आरो जोंनाव थाग्रा जायगा दं थानो हागोन वाशरुम दं दुगैग्रा दं सारिदिगदा माने सुबिदा दं दा बे हिसाबै आसा खालामो बयबो जाहाथे जोंखौ हेल्प खालामो आरोखि